गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय दिनैहाय 30 तारिखआव दिनै फांसन दङमोन ओमफ्राय जायफ्रा जेलाव NIA नांनानै थानाय बेफोर न'खरनिनो बिमा फैदों सोरनिबा बिफा फैदों सोरनिबा फंबाय फैदों सोरनिबा बांसिनानो बिमा फैनायखौ नुनो मोनदों नाथाय दिनैहाय बावहाय मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना बाथ्रा जादों जे जाय बिमाया दिनैहाय गसंना 3 घन्टा 4 घन्टा गसंना थाब्लाबो दिनैसिमबो दासिमबो ओरैबायदि नासयजायो जेलावहाय बेखौ नुयोब्ला दुखु नाङो थैफ्रा दुंख्लाबजोबो बेफोरबायदि जाना दङ जों BTRनि CM बिथांखौ जों बुंनो नागिरदों थ' नोंथाङा हायोब्ला खनसे बिनि दिनैहाय बैसागु फांसन खुलिनायाव हायोमोनबा दान्दिसे नुजाफैनानै खें होफैयोमोनबा मोजां जागौमोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय गुबुन हारिया गेटआव थाफैब्लानो बिसोरनिखौ आरामनो हाबहोदों दिनै जों बर'फोरनिखौ मा खालामदों सेन्ट्रेल जेलावहाय मोनसे फांसन खुलिदों दिनै न'खरनि बिगोमाफोर फैदों सोरबा बिमा बिफा फैदों दिनै बेफोरबायदिखौ सोनायखौ नुनो मोनाखै दा बिसोरखौ दिनैहाय स्टेप बाय स्टेप सेकेन्ड टाइम नै दा सेकेन्ड टाइम सोबावगोन नामा बेखौ बुंनो हाथ'ला दा जों बेखौनो आसा खालामदों जे नेना थाबावदों दान्दिसे सम जों नेबावनि बिनि उनाव जों हाबनो मोनगोन ना मोना हाबनो मोनबा मोनबाय हाबनो मोनाब्लाथ' जायफ्रा बिमाफोर फैदों बिफाफोर फैदों सोरबा टिपकाइनि सनितपुरनिफ्राय फैदों बिसोरबायदिया हाबनो मोनबा मोनबाय मोनाब्लाथ' माथो खालामबावनाय उफाय गैला जों नेनानै थानांसिगोन थ' लोगोफोर दिनै बे भिडिअखौ दान्दिसे नायलांदों औ एखेबारे लाइजुगुरिनि बबेनि लाइजुगुरिनिफ्राय फैदों चिरां मा सनितपुर बै रानिखाता सा लाइ आच्छा लाइगुरि रौनिखाता साइडनि औ ओमफ्राय मा होननानै बुङो ओरैहाय जेलाव मानोबा फैदोंमोन औ फिसालाफोरखौ नायनो फैदोंमोन हाबनो होदोंना होआखै होथ'वाखै मानो होआखै जानो मारै बेसे गोबाव जाखो नोंसोरो गोबाव जाथारबाय नोंसोरनि सिगां सोरबाफोर हाबदों नामा ओरैनो हारसाफोरफ्रा गुबुनफ्रा हाबदों हाबलागासिनो आच्छा दे बे माब्रै नोंसोरखौ मा जानो मानो सोआखैथाय नामानो लगायखाबायमोन औ ओमफ्राय नोंसोरखौ सोबावाखिसै नोंसोरनि अनगायै बिसोरखौसो सिगां सोग्रोदों औ सोग्रोबाय थायो थां थिनहरबाय थायो जोंखौ दे जाबाय हाबनो मोनदों ना मोनाखै ओमफ्राय ओरै फैदो नोंसोर हाबनो मोनाखै आरोखि ना मानि थाखाय हाबनो मोनाखै दस्रा हारिखौ सोदों आरोखि ओमफ्राय दस्रा हारि हिसाबै सोर माबायदि हारि बियो हारसाफोर नामा हारसाफोरखौ सिगां सोग्रोबाय थादों आरोखि नोंसोर खय घन्टा जाखोमोन माबायावनो सफैदों 10ता 2-2.5 घन्टासो जाबाय ओमफ्राय नों मानिफ्राय दैथायहरजानो गावबुरा आफाद टिपकाइनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आच्छा आंनि न'आ जाहैबाय फरबजरा नाम लिस्ट होखाजोब्बाय दा जों हाबनो मोनब्लानो जाबाय सोआखै नोंसोर खय घन्टासो जाखो 2-2.5 घन्टा जाबाय 2-2.5 घन्टासो जाबाय आच्छा दासिमबो जोंखौ सोआखै दे दा गुबुन हारिफोरखौ सोयो गुबुन हारि माने हारसाफोरखौ सोबाय सोग्रोजोबदों आरोखि बिसोरनिया लिस्टबो नाङा ओरैनो थ्रोब सोयो दा जोंखौ आरो लिस्ट ओरैनो बावहाय ओरैनो माबायदि बाथ्रा बुंदों गुबुन हारिफ्रा जेबो होनाखै ओरैनो बिसोर गावसोर थांनाय माने ओरैनो थ्रोब सोयो जेबो लिस्ट टिस्ट जेबो नाङा उन्दै गथ'ब्लाबो ओरैनो सार प्रमदआ मा साना बे बिथांनि बाथ्रा खिन्थु दिनैहाय आं नुनानै जोबथा दुखु मोनदों जेलनि गेटआवनो जों बर'खौ ओरैबायदि आलादा खालामनानै दोनदों हारसाफोरखौ दिनै ओरैबायदि स्पेसियेल सोदों बिसोरो दिनै खुनु 5-10 मिनिटबो थानो नाङा जोंनि बर'फ्रा ओरैबायदि 1 घन्टा नङा 2-3-4 घन्टासिम गसंना थाबाय थानांदों पारमिसन गासैबो दङ दिनैहाय बेफोरबायदि थासेयावबो जों बर'खौ जेलावबो ओरैबायदि नासयदों थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं दोनथ'बाय जय बर' हारि